গুচি যাবি দিন দূৰলে মইহে কান্দিম অকলে গুচি যাবি দিন দূৰলে মইহে কান্দিম অকলে হাসি কাশি আহিছো চোৱানা নাচালে তুমি চাবনা ভাল লাগিছিল নাই गभार्नमेन्ट कलेजाव फरायनाय जारुरु गावदां मोदाम फबलायनाय मोथो मोथो मोजां मोनबाय खानाय खफायाव बिबार थुनायखो कलेज गेटआव सौग्रावनाय बै जारुखौ फैयो नायनो कलेजाव बिखो गभार्नमेन्ट कलेजाव फरायनाय जारुरु गावदां मोदाम फबलायनाय मोथो मोथो मोजां मोनबाय खानाय खफायाव बिबार थुनायखो कलेज गेटआव न'निफ्राय माबाफोर प्रब्लेम फैबा बेयाव होबा आं कुनु अफसोस खामा जुदि मावनिफ्राय आंनिफ्राय पुरा राजि आं बेखौ लांखो आरो नों किस खालामदोंथ' किस खालामदों मानो खामाखै ना बुंनो जायोना मानो बुंबाय थादों माने बेवहाय आरो जेनेबा गारिजों आं जिरायदों बियो बेजों आं रायलायोमोन नालाय ओमफ्राय आं गोरोंबो भारा गारि लांखायो ओमफ्राय आं बिखौनो रायलायबाय थांगौ फैदोंमोन थांनो हागोन दे होननानै आरो बेखौ आं लिंबाय लाङाखै जेनेबा गारि बेसेबांखिनि लांदों बिनि आं भाराखौ बेनो होदों ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे मासआव हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं निता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंनांदोंमोन गावसिनि सोरबा लिंना थानायाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लिंनानै थानानै ज' ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्य उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबो बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आंनाय लानानै थांनांगोन बुंबाय थांबाय ओमफ्राय टिकेट दानोबाय आंनि मबाइलखौ लाबाय सिम लांबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअ कल खालामनानै रायलायबाय थायो माबाबाय थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आंबो मिथिनांगौ दुइ मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं गोसोखौ बुंदों खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कर्ट मेरेज खालामनो लांबाय आं खालामथ'ला लांबाय खालामबायबो खिन्थु अखानायै बे कर्ट मेरेजआव भिडिअ जादों बे कर्ट मेरेजआ जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिन्थाव जादों आङो ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंखौ आइसिइउआव होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो गिबाय पुलिसखि होनानै माबादि होनानै आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लिंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लिंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखें नुखें खालामबाय मोनसेबो खाबु होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थांदों नों थाङोबा थांथारदो नोंखौ नांला बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौ फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय मिन्थिगौ आं जि बुरजादों आंना भाइरेल नुबाय बुरजाबाय आं लेखा फरवार्ड जाबाय